everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअजों आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय। ओमफ्रायो खामानियाथ' बिराद खामानि सोलिगासिनो नै नोंथांमोना खोनागासिनो खोमा गुंग्रुं गांग्रांनो एकदमबारे थिं बोख्लायनाय मा बोख्लायनाय शब्द। ओमफ्राय आङो दायो माने खामानि मावनाय ना मेंनानै थाबनो ओंखाम उखैयो ओंखायनो दिनै माने एसे थाबनो ओंखाम ओंख्रि संनाय लाहार फाहार खालामदों आरो आङो। ओंखामाथ' मोनबाय ओमफ्राय दालि जानना होदों आङो ओमफ्राय आरो मैखुनाबो मोनबाय आरोना मैखुन भाजा एवदों आङो। दा आङो ब्लग स्टार्ट खालामबाय नोंथांमोनजों। नोंथांमोना नायलांदो बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ जोबजासिम बयबो। ओमफ्रायो साहा फुदुंना हैग्रोनोसै आं दायो। ओंखामाथ' मोनबाय ओंख्रियाबो मोनखासिगोन मैखुन भाजायाबो मोनबाय ओमफ्राय दाउदै सिंग्रा लाबोदों हासबेन्डआ। ओमफ्राय दा आङो साहाखौथ' दहाय एसे आगोलाव खनसे होखांबावबाय ओमफ्राय दा आरो साहा होबावनो नागिरदों खनसे हासबेन्डआ मेथाइ लाबोदों नालाय। ओमफ्राय गाइखेर साहा फुदुंना हैनोसै लोगोसे आंबो लोंफानोसै जेबो फुंनि ओंखामबो जायाखै दैबो लोङाखै थोबसेबो एकदम जल्दि जल्दि खामानिखौनो मावग्रोबाय आरोना खामानियानो जोबनो थाङा नालाय। ओमफ्राय आरो सोरबा सोंहरदों आरोना नोंसा न' गोदान खासिगोन नामा आब' पाक्कानि न' खासिगोन नामा होननानै। ओमफ्राय र' आङो खोन्थागोन। ओमफ्राय बिराद आथुर जाबाय दा हनै साहा बिहरगासिनो साहा फुदुंग्रोदो दायो भिडिअ बानायगासिनो आरोना। सोरबा सोंहरदों आगैमोना नोंसा पाक्का न' खासिगोन नामा होननानै। र' आङो खोन्थागोन आङो साहाखौ फुदुंना हैग्रोनोसै नोंथांमोना भिडिअआव थाबाय थाबानो जाबाय। सिंग्राया जि गुदुंखा नै एकदम हासबेन्डआ गुदुं गुदुं लाबोना होफैबाय सिंग्रा ओमफ्राय गाइखेर साहा बिथिं दालि गोदौगासिनो दङ ओंखामा मोनबाय मैखुन भाजायाबो मोनबाय। ए सापात नङा सङैलाय माबासो गुलमुरिस ना मा होनो गाइखेर साहायाव आङो माबाखौनो होफ्लांबायमोन गोसोम सोम नुनायखाय। सापाता नै बेसो जारलासोहाय। जेव नै साया नोंबो लोंफैखादो गाइखेर साहा ओमफ्राय सिंग्रा हैग्रोनोसै आं दायो लोगोफोर। महा थांबायानो साहा दंबावो इसे आं इसेल' लोंगोन नै साया दंबावो। महा नो अबाव दोनखो नोङो ओंखामाबो जानो हासिगोन दाउदै मोनबानो दाउदैखौ एवनोसै आङो साहा लोंखांनानै आंबो लोंसै। अ साहा लोंग्रोनाय नङा दैखौनो लोङाखै आं फुंनिफ्राय थोबसेबो। ओरैबायदि खामानि दै लोंनोबो टाइम मोनलायै माने टाइमलाय मोनो लोंबाथाय खिन्थु खामानिया थाब जाग्रोथो होननानै इखौ मावखांबाय इखौ मावखांबाय इखौ मावनायावनो दै लोंनो बावलायलाङो। ओमफ्राय साहा लोंनो ओंखाम जानो नागिरबासो आया आंलाय दै लोङाखैमोन सं बिदि सानो आरोना। दै लोंना लाग्रोनोसै आं गिलाससे। दैया बिराद दरकारि जोंनि देहायाव ओंखायनो माने जेसे हायो लोंनांगौ आरोना दैखौ। सिगाङावथ' आंबो एकदम लोंथारामोन आरो एकदम फिसा टिक्लिक्लिसोमोन आङो सिगां माने फार साबा जाजेनबाथाय। ओमफ्राय हासबेन्डआ सिखायै दामाने आं दै लोङाबानो मोजां मोना थानो सुखुवा आरोना। जिखुनु जायैनि सिगां माने बावनानै जुदि साहाफोर लोंफ्लांनो नागिरदोंबाबो दैखौ फदनो गोसोआव फैना होयो हौ आं सं दै लोङाखै बिदि सानो आरोना। ओंखायनो मोजांबो मोनग्रा जादों दै लोंनानै आरो बिराद मोजां जोंनि देहानि थाखाय बिराद मोजां आरोना दैया लोंनांगौ। नोंथांमोनाबो सोरबाफोर लोङाबाथाय खायसे दै लोंनो बाग्रा बिराद दङ जोंहा आगैमोनाबो सोरबा दङ आरोना दै लोंनो बिराद बायो बिसोरो रायजायो आंजों। ओमफ्राय ओंखाम जानोसै नामा जानोसै मा मानो माथो जाग्रोनो मैखुन
खनसे जागोन दे दावदै सिदा जाफै खनसे जाफैनो एसेबाबो फालतुलै नों मानसिया नोंलाय बिसिनायाव उन्दुना थाबाय थादो बिनो हायासो जल्दि आं आरो गोबावजों थांगोन होननानै थाबोआखै आं उन्दुना थाबाय थानायखाय जेरावबो थाङा होननानैसो साहा लोंखांनानै जासिगोन र' होननानै थाबाय हासबेन्डआ रागा जोंदों आंखौ थांबाय आरोना माने आंनो खोन्थायाखैना बेयो बेलेगाव थांनो गोनां दङ होननानै दा फैनानै जाफैनोसैनो ओरैनो रागा जोंजाखाबाय दा फैनानै आरो थाब मोनजासिनाबा आरो बिरदावलायगोन रागाया गतिके आं दायो दावदैखौ एवनोसै एवनानै बाबामोनखौ जाहोग्रोनोसै बिनिफ्राय हासबेन्डआ फैबाथाय हासबेन्डनोबो होनोसै दा आं दावदैखौ एवहैग्रोनोसै नङाबा दानो रागा जोंजालायगोन ओरैनोबा रागा जोंजाखाबाय आं ओंखामखौ थाब जासियैनि माने गावा उन्दुनानै मबाइल सेरबाय थानायखाय आं सानदों मा जेरावबो थांनाय नङा न'आवनो थागोन होननानै माने आं थाब जासियाखैमोन आरो मोननायालाय ओंखाम दालि मोनबाय भाजा मोनबाय ओमफ्राय दा दावदैल' एवनांसिगौमोन नेयासै थांबाय दा फैबाथाय लोगो खुरना होनोसै एसे बाथोनफोर ओमफ्राय बिदि चाटनिफोर थाबासो ओंखाम खहाबोना ओंखायनो आङो गाजरखौ सुखिनो नागिरदों आरोना ओमफ्राय बाथोन एसे देगोन ओमफ्राय जाबाय ओंख्रियाथ' मोनखाबाय जाबाय आंना गाजर सुखिनाया नै सामब्रामबो हानानै लाबाय बानलु हानानै होबाय ओमफ्राय दायो आङो जानो गोनाङावसो बेयाव माने संख्रिखौ लगायगोन आरोना नङाबा माने दानो संख्रि लगायनानै दोनखाबाथाय माबा बोरैबा जायो आरोना माबा बोरैबा दै रखम जानानै थायो संख्रि होनानै होबाथाय आरो बोरैबा फेग्ले जायो आरोना जानो गोथाव जाया ओंखायनो माने एसे आइडिया थानांगोनथ' माबायदिबाथाय गोथाव जायो माबायदिबाथाय गोथाव जागोन दा आं बेयाव संख्रि होथ'ला आरोना दा जेथिया जानो गासिबो जजोबगोन होनबाथाय आं बेयाव संख्रि लगायनानै होसिगोन आरोना दावदै एवनाय नैबेयो ओमफ्राय नैबेयो मैखुन एवनाय नै दालि जुल नैबे जाहैबाय नारजिजों ना फुदुंनाय मैयानि ना बेंसिया बे ना बेंसिजों नारजि फुदुंनाय बानलुखौ आङो थाराखौ गारजोबना दोननोसै बानलुनि देन्थाखौ ओमफ्राय आङो नोंथांमोननि मोननैसो माने मोनसे कुइसनानो आरोना सानैसो आगैमोना सोंदों माने आं दहायनो होनखांखाबायना नोंसा न' गोदान खायांदों नामा आब' होननानै सोरबा आगैमोना सासे सानै सोंहरदों आरोना ओमफ्रायो आङो बेखौनो खोन्थानो सानदों दा माने जोंहा बिदि जेबो पाक्कानि न' खानाय बा माबानाय बिदि जेबो प्लानिं गैथ'वा जेबो खाथ'वाखै आरो खानोबो सानथ'वाखै बे न' सेफायनायनि कारना जाहैबाय नोंथांमोना सोरबा भिडिअखौ जोबजासिम नाया खोमा जोबजासिम नायनायबाथाय मिथिगौमोन आरोना नोंसोरो जोबजासिम नायनांगौ ओमफ्रायो जोबजासिम नायबा नोंसोरबो मिथिगोन बाथ्राफोरखौ आरो आंबो मोजां मोनगोन नोंथांमोना जोबजासिम नायबाथाय ओंखायनो भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ आरो जेसेबां हायो शेयार खालामनानै हो जोंनि भिडिअखौ
होमबासो जोंबो गुबुनफोरबायदि मोजां मोनसे पजिशनाव मोनहैनो हागोन ओंखायनो माने बयबो जेसेबां हायो आंखौ मोजां मोनग्राफोरा शेयार खालामनानै होबानो जाबाय भिडिअखौ ओमफ्राय जेबो बिदि खानायनि प्लानिं गैथ'आ आरोना आरो दा जिहेतु मेसें बोथोर दा मेसेङावनो जुदि जिकुनुखौनो न' बां बा मोसौ गलि बेफोरखौ फाहामनानै लाखाबासो उनाव प्रब्लेम जानाय नङा दैज्लां फैबाथाय नङाबा मोसौआबो अखा सेरनानै थाबाथाय बोरैबा मोनोना जोंहानाथ' गलिया एसे बोरैबा जाजोब्बायमोनानो फाहामिया गोबाव जाबायमोन नालाय ओंखायनो पुरा गोदानहाय प्लास्टिक गोदान होनानै पुरा मोजांनो माबाबाय आरोना ओमफ्राय आरो न'खौबो सेफायनायनि कारना जाहैबाय माने जोंहा माने खुन्था गायसनदों न'खौ ओमफ्राय आरो थिंखौ पुरा साफाहाय हुगारनानै खुन्था सुन्था गायसंनानै ओमफ्राय गोदानहाय माल्ला होदों न'नि ओमफ्राय जोंहाना न'आ माने ओजोंबो खामसालि बारायनाय ओजोंबो खामसालि बारायनाय नालाय ओमफ्राय ओजोंनि खामसालि बारायनायखौ जोंहा माने रुमा थाग्राया फिसा जागोन होननानै माने दुंथेदों आरोना माल बुस्थु दोननोबो उसुबिदा जागोन होननानै माने खावसे खामसालिखौ उनथिंजानिखौ दुंथेदों आरोना थाग्रा न'जोंनो लोगोसे खालामनानै होदों ओमफ्राय बिथिंनि मोखांनिखौल' दोनबाय आरोना दुमाखै ओमफ्राय ओंखायनो माने बे सायलाखिनिखौ माने ओजोंनिखौ माने दोथाबाखै नालाय जोंहा उननिखौ ओमफ्राय बे सायला नालाय ओमफ्राय बेखौ बोखारजोबनानै माने माल्लाखौ गोदान होदों ओमफ्राय माल्लाया बोरायबायमोन ना आगोलनि होनायानो ओमफ्राय ओंखायनो बेखौ बोख्लायनानै माल्ला गोदान होबाय ओमफ्राय थिंखौ हुगारनानै साफा खालामबाय ओमफ्राय खुन्था गायसनबाय बेनो आरोना ओंखायनो पुरा बोख्लायजोबदोंमोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनायबा मिथिगौमोन आरोना जाय आगैमोना सोंहरदों आं खोन्थाखादोंआनो लास्टाव भिडिअआव जे जोंहा माने न' सेफायनायनि कारना दा दैज्लां मोनफैहांनायखाय माने दानो मोजां खालामनानै लाखाबाय होनना खोन्थादों आरो आं ना ओंखायनो जोबजासिम नायनांगौ बयबो आंबो मोजां मोनगोन जोबजासिम नायबाथाय स' बेनोमोन आरो न' सेफायनायनि जेबो कारन गैया जेबो पाक्का न' लुनो नागिराखै आरो लुनोबो सानथ'वाखै आरोना आरो लासैनो नाजागोन दा नंथ'आ आरोना दा जेबो प्लानिं गैथ'आ बयबोथ' मोजां न'आव बा मोजां लाइफ मोनसे खालामलांनो लुगैखायो बयनिबो गोसोनि साननाय जानो हागौ बियो आंनिल' नङा बयबो मोजां मोनसे न'आव थानो लुगैयो मोजां मोनसे लाइफ जेन'बा दाबो इसेबां गाज्रि नङा आरोना जेन'बा हानि न'आव दं होननानै इदि अखान्थि नङा आरोना बुहुत हेपि बिमा बिफानि अननाय हाजबेन्डनि अननाय बयनिबो माने जेसेबांखिनि फेमिलि दङ बिसोरनि अननाय मोनगासिनो दङ बिनिफ्राय मा नांबावगौ आरोना हानि न'बाबो माने बिदि जेबो माबा गैया आरो जेन'बा अखान्थि गैया आरो हेपियावनो दङ भिडिअ बानायगासिनो नोंथांमोनजों शेयार खालामगासिनो मोजां गाज्रि गासिबखौबो स' बेनो खिन्थु लासैनो नाजागोन आरोना लासैनो नाजागोन बिनि थाखाय नोंथांमोननि अननायबो नांगोन नोंथांमोननि सापर्टबो नांगोन जाहाथे आंबो दावखोनो हायो एसे दावखोनानै बिनिफ्राय इउटुबनिफ्राय एसे मोजाङै जुदि पेमेन्ट मोनो होमबाथाय लासैनो खालामलांनो हागोन होनना आं सानो आरोना बेजों लोगोसे बिमा बिफानि नाजानाय आंनि हाजबेन्डनि नाजानाय बयनिबो नाजानाय थानांगोन आरोना सोरबा सासेनिल'जोंथ' जायाना नङा होमबा स' बेनो आरो आंनि बुंनांगौआ सोरबा आगैमोना सोंहरदोंमोन नालाय पाक्का न' खायांदों नामा न'खौ सेफायबाय आब' होननानै जेबो खाथ'नो बिदि प्लानिं गैया आगैमोन जिथिया जोंहा हानाय बायदि जागोन इथिया आरो सामफ्रामबोथ' ब्लग बानायो बुङालासिनो थानोनो हाखाया थांखायो खुगायानो आमुक खालामनांदो आमुक लाबोदो सब माने भिडिअआवनो थांखाजोबो आरोना स' दा जेबो प्लानिं गैथ'आ दा मात्र हानि न'खौनो एकदम खाफ्रा खुफ्रा खालामदों एसे मोजां खालामदों अननो ओंखारदो नोंखो दहाय ओंखाम जालाङाखैमोन नालाय दासो जाबाय टाइमानो 4टा जाबाय दा हौवासा मिसा जायो नामा होमबा अननायाबो गाइखेर गैला दहायनो एसेल'मोन होनबाय जोंबो लोंबाय लाल साहा लोंनो